बहुत किसु खाई दंमोन बो जागा तंनाय बो जागा जानाय रांनि रिजाय सुबै कबं सुबै दंनि मानो फेयाबा तामो अ तिप्रासानि नो थांनानै बागै साया नैया खयै बिनि जत किसु सरि हामिया ततै ताबो अ तिप्रासानि नो थांनानै बागै बो ताबो तिरप्राव फै तिप्रासा रखना थांसा खलै सापनानै बागै बो खापन मै दं तिनिबो आं कक सराय महाराष्ट्रनि सरि ताबुनि जे प्रदोत किसु चिनि राजा हने जमान ले दंमनि मलाई कि सरि हामिया मिया नि सालसा सिगां चिनि बरं गोनां बिजय रांखल सारसौ कक साइमान थाया बखा हामिया बिनि बखा हामिया आंजा भारत बर्षआव नाय मानजांना जे बिनि डॉक्टर कै बिनि सिगरो खामिया मनि बागै मलाई कि वाना मासिंसा मलाई कि वाना मासिंसा जारा जे तिनर मानजांना नरक बिनि बागै जार जार पुइ तो खाइमाने विश्वास खाइमाने मताय रत्न नरक हर रंद फंग सुरी फंग सातराय सक्रो रंदग सक्रो जारा ख्रिस्टान गिजार सक्रो नग सुरिप्रो बिनि बागै सुरि दि बिनि तामु बाले कि सरि हाया हाइमिया बुंतो जाना इसिबां तामु खायो सैमिया अबनि बागै महाराज जे तंमानि जे बिनि फानतं साक तिप्रासानो थांनानै बागै बसाय तबै दं तिनि एडिसे हापन ककनो किसा मासाने महाराज नि साइटक माबाय बसकां तिनि बसक 11 तारिख ताई 10 दिननि परे खुमलुं खेरेंबार हस्पिटाल जों अपारेशन खायनानै बसाखक पनो टिउमार पनो अपारेशन खायनानै चिनि साकनै जत किसु मानियाना बेलुरा थाङो आगे जों खलायजागौ सुबजे बरक अरनो थैपायो थाङै मैया रां फैसानि बागै दाबो 21 तारिखनि सिमि खुमलुं खेरेंबारा अबहाय डॉक्टर फाइसिनाय वाना मा सिंसा अब जों वान सुबुंबन माया अमहाय कि महाराज सामं खाय दङ जों बुम आयालो जों बेलुरागा थाङै हातार हावा थाङै चिनि चिकित्सा खालायजोङो नग गानानो तुबै फैयो खुमलुङा बिसो वाना मा सिंसा ताखौ नों मा नों बुइबायता थबक जाक्सिदि नों निनि नों बेबाक नोंनि मान थायनो नों बेबाक नों ना हाबसिदि ताङैजों उसरांराव बेंराव नंगौ सिजेया चिनि बरक निजिनि एकाउन्ट बैंक नि रां तिखायनो थांमासे वानसाना रमै 1500 तिखायमासे 500 टाका खगैनारा जाय कक बालाय दं बोसरां या रांया फारमासे नर गाप्ति तांनि जानो ताम कुछि पुरा तमेरा निनि तिप्रासानो विश्वास खै वानसानो विश्वास खै 1500 दुटा रेगा बयनि काम नै उ थगना थांमाने 500 के नारा गय 1000 कैसा रनो ले बोसरां फाराक एकाउन्ट तिखमै लगे नन रां खामले नोङो सबसे दङ बसा बानबाया के पाइले हलिया नगै दंले नरक नबं सावन जारा बुरिसि पुरा तमेरा नर बुसिसाबि नंनि मानथाय नंनि जाको नंना हंकाय नर न बुरिसि पुरा ने बाताना हाना थामा पर्यन्त से ओ को तम उइद्र फर्म फिलअप खाइना बले 10 टाका खै रां साजाहै दङ वाना मा सिंसा चिनि बरो जेति दिन थबाय जां दङ उइद्र फर्म फिलअप खाइनानै बेंवा जों दालाल खाइनांना 10 टाका खै रां साइ दङ बजारखौ सहैखासो अबले बागिनो नों जुदि बुंथि फोरोंथों बुरा फोरोंथों जों आलादा खालाय जों अजागाव चिनि तिप्रासा सिनि जों खालायनैमोन हांखाय जों कक बरक साइपन पारनो खामले कक बरक साइने बागै बुइनि कक बाय सानानै बागै जों आरखौ जुग्या याल जत फना प्रा हायनो कक बा कक हायनि दंनि फातामा थाङो वानसा कक सानखौ दिला इया दसो आरखौ तांबो बासामायने बागै जोंनोखौ मरा नांगोसे हंनो वानसानो मरा नांगोसे हंनो मा माया अबनि बागैनो सावो जों तिप्रासारक लम थांनानै बागै जों तिप्रासारक आलादा खायै जों बायचोना मानैबो मायाबो मासायाबो जेता चिनि मानथाय जोंना आलगा खेरे दे बयनि बारक दे जोंना बाक सिनाय खमा जों मा कथि नों सिनाय ता ताइबा आं तिनि सानायो जारा विलेज चालक तने रमान 17 खाइरो और जरा जब विलेज चालक
তোমার চেয়ারম্যান মেম্বার যত লিডার দং থিরাং সতর্ক খাইরো কোন পঞ্চায়েত নে কোন যদি সেন্সাস রক খাইনাनै थांगा हांखाय आं तिनि सतर्क खाइरो काइसानोबा आसुगै बाकिनि बुमुंता सैदि बाकिनि बुमुं सिकिता मं साइदमा चिनि बोल तिसाइ कलांगो रेशन कार्ड बोल आधार बोल आई कार्ड बोल बॉयस मिले जे साथे बिनि बॉयस मिसल खानो उनमान रेखा गनां मो सिलिया कुरिया कसुक जिबो सिलिया हाइलांगो उनमान रेखा मिले लाइलिया ता बनो पञ्चायतनि बरा एलाकमा तंगाय सतर्कमा तंगाय अबरक चिकन प्रब्लेम जोंनो जुदि तिनो अनेक किसु मुइ थांगाय सामं नांफोरखौ बिराद प्रब्लेम खायो अबनो साम संशोधन खायनाय ताबनि बागै महाराष्ट्रआव निजिबो सिना नांनाय नों निजिबो चालाक मानसिनाय नों सुदु बयबाय थकमजाक मानसिनिया बयनि उपरै बर खायसलिता नायसिदि बयनि बांना रमैनो सालबोसो दंसिनाय नों आबो सिना नांनाय बने बागै आं दिनै जारा चेयरमेन तंनाय रखना और पञ्चायत चालुनाय रखना बां सतर्क खाइरो नरा बसकां फेब्रुवारि मासाव विलेज कमिटि नानै थांदोंमो विलेज कमिटि इलेक्शन नानै थांदोंहाय अमाहाय बुरा रखना अमाहाय बिरसिक रखना पाराने उपयुक्त मानथाय रखना नर जुदि ठीक मतरि हांखाय अ बुरा रखना नों खुसि खाइदो मानो अ बुरा रहायछि कोइखा अ बिरसिक रहायछि कोइखा बर नु खुसि के तने नों बंग बुट आउदाय खाइनानै साल बोसोर जों सिकिरि वइना हाबनायबा नु खाबलासो आइ बिया तिना आमाला बांखुमदिरि फाइमासके सिकिरि लाइमाने थुमनायनो बने राइके थुमनायनो बने रखे रिकसात अबा कानफो आइ बिया तिना फो रिकसम थुमलाय गुरि लाइमान नु खाबला साल बोसोर सिकिरि वइ आनि खानो पाइनाय निनि हामजा जुदि गुबै गुबै रोखांखाय निनि बखाबाय नोंखाय ननि बरक थानसां मानानाय नों जुदि आं दिनैबो सानाय महाला साउचुमा थानजांदे फेयाबा नों अबन नगर थाबाय अ काटा कुटिबाय बस मावनाय नों थांगोन ताइ मासना साजानायखौ बरक थानसा फायनायबा बाहाय थानसा फायनायबा हामजा मा सोरमायचो आगिरे बुरा रक साइमानो आगिरे बुरा रक हानचाना थांगुर हमखाय बोसोक नाया ममता पारावा बथाम लायखाय ओ जे क्राखि संलायो तामखे काटाको बे बमुं थाका आफुर क्राखि हेनबा संलाय पारा साखै संलाय मुइतोलाना मुइतोमानब्ला त तंसो हमजकमो मा तुमै फिनाय जों हमजकमो मा तुमै फिनाय अबनि बागै तावन सुबे द्राक्षामो को खाजिन किसा साका निनि ट्राइ द्राक्षाया अबनि बागै तिप्रासारम थानसा खायनानै बागै तिप्रासार हान्या युस खायदोंमोन द्राक्षामो मथाकनानै बागै फुटबल खेला खलायै भारतनि सबसे गोरों होनै सिनिजाक बाइजां मुदिया बनो तुबै अर फुनुक पैका न ब हायिंदि ब खरच जोंहाय एसटी जोंहाय तिप्रासा जादि बर खच ब हायिंदि बनो तुबै बनस रोंदि द्राक्ष कासानि ने तुबै हजार बरकनो कुथुमरै खबलनो तुबै जों फुनुक पैका बाक्सा ने सामुनां जे थांगिया अबसिनिया रसम गुरुं बयनि देश बाहायगे सलि अबने बगैना बापनताय लाकियालिना तुबै जोंनो प्रग्राम रखलाय फुनुका असंख बसर राजनीति खलायै 72 बसर राजनीति खलाय कांग्रेस सीपीएम बीजेपी गोबां खलायथिनि बर खलाय फुनुक माने साबो खोना खलायका तामुक दरा वानचुबे साबो खलाय फुनुका महाराष्ट्र वानचुक माने आं तिनो और जरा जे तंनाय दंनो बिसखन सानाय आसले महाराष्ट्र सै बरगिया ब गुबैनो ईश्वरनि फानमानजा भगवाननि फानमानजा ब बेबागनो साइमनो आं बेलाय कि बिसास खायो बिनि बिसखन थाङै जों कग्र सानाखाय उल्टा पाल्टाङै थाङो साबाय मैया पावार दं बिल पावार सतनै दं आसले बनेक साइमन नों सायाथिन साना नों काहिनिबो साइ दं मानसो अनेक पावार दं अबनि बागै ताखकताय बहुत साव बिनि जता वान चुक माने एडिसिवा हापाङो जोंना रां रहाया बीजेपी आईपीएफ सरकार खलाय दंखोनो महाराज
और नों बाहायदि रां लाया दिल्लीयाव खाबर मैं दं दिल्लीयाव कक साइ दं सानो दंबा आगिवासो दिनै आरो सिनि गोसाम सिने लिडार दं उपजाति जुगक समिति खालायग्रो आंबो आइपिएफ नि खालायगा दिल्ली थांलायो थांलाय जन्तर मन्तर थांलाय चिरि खंलाय फैलियो डाइरेक्ट मन्त्रि बाय मालाय ककमा साबैया कथि ताव महाराज गाय सोंबाय मालाय लेमा हाय सब समय थांलाय मालाय ले कक सेमोन मालाय नेरि बागै सासे कथि ग्रै दाय केबो आं साव বিশ্বাস खाजे सीपीएम नि फने ग्रै कांग्रेस नि ग्रै बीजेपी नि फने ग्रै ताबो त्रिपुरा मथानि महाराज नि से मानु अबो ताय केबो माया उसके महाराज के सामंग बजे खाइ दङनि असुर त्रिपुरा सानि बागै ओ त्रिपुरा सारा